खुलुमबाय बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव बेलासिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। गिबि रादाबाव दं बिटिआरनि सिमा बारायनायखौ लानानै रंजानायखौ मिरु एबसुनि आफादगिरिया बादा होदों। मिथिनो मोननाय बादिब्ला मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानाव गेदेर दिपेन बर' बिथाङा दिनै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों दि बिटिआरनि सिमा बारायनायखौ लानानै रंजानायखौ एसे खम खालामनो थाखाय सनितपुर जिल्ला आरो बिटिआरनि रायजोफोरखौ खावलायदों होनना मिथिनो मोननाय जादों। बिथांनि बादिब्ला बाराद्राय रंजानायखौ नुबाय थायोब्ला गुबुन हारिफ्रा बाराद्राय मेगन सानो हागौ आरो सरकारखौबो सिमा बारायनायखौ केन्सेल खालामनो एबा बोखांना लाफिननो थाखाय खावलायनो हागौ होनना फोरमायदों। लोगोसे बिथाङा फोरमायबावदों दि सरकाराबो गोनो गोथो मोनना बोखांना लाफिनोब्ला गाज्रि जेंना जाफिननो हागौ होनना बिथाङा फोरमायदों। नैथि रादाबाव दं दिनै उदालगुरि जिल्लानि रौतायाव जानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 55थि बोसोरसालिया जथुम्मानि गेवलां मेलाव बाहागो लानानै आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथाङा गावनि बिबुंथियाव फोरमायदों दि फरायसाफोरा गावनि बिमानि रावजों सोलोङोब्ला बांसिन बुजिनो हायो। लोगोसे बिथाङा फोरमायबावदों दि 2023 मायथाइनिफ्राय ओइचएसल' पास जानाय सुबुङा फोरोंगिरि जानो हानाय नंला। एलपि फरायसालिनि फोरोंगिरि जानो थाखाय ग्रेजुवेट जानायजों लोगोसे बिएड पास जानाय जाथारनांगोन आरो एमए आरो हाइ स्कुलाव फोरोंनो थाखाय पस्ट ग्रेजुवेटजों लोगोसे बिएड पास जानाय जाथारनांगोन होनना फोरमायदों। थामथि रादाबाव दं चिराङाव नुजाथिदों मोनसे मुगैथाव जाथाय। मिथिनो मोननाय बादिब्ला चिरां जिल्लानि नांगालबाङायाव सासे आइजोखौ अरनबारियाव हानजायै जिनाहारि खालामनो नाजानाय भिडिअ'आ गोसारदों समाजारि बिजोङाव। मख'नो गोनांदि जाथाया चिरां जिल्ला बेंटल आउटपस्टनि सिङाव थानाय नांगालबाङानि। मिथिनो मोननाय बादिब्ला बे मुगैथाव जाथाया 10 सानसो सिगांनिमोन। जाथायखौ आन्दोआव लाखुमाना दोननाय बेंटल आउटपस्टनि आइसि आफजाल हुसेनखौ सासपेन्ड खालामनायनि अनगायैबो साथाम लंपटखौ चिरां पुलिसआ हमबाय होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं गहपुरसिम बिटिआरनि सिमाया बारायनायनि सायाव बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि बिटिसिआ आगुनि बिटिसि महरै गैलिया। बिटिसिनि गोहोआ गासैबो रुइलांबाय। दायो बिटिसिनि मोन 16था बिफानखौ रायजो सरकारा लांफिनबाय, रेभिनिउखौ लांबाय, साख्रि होनायनि गोहोखौबो लांफिनबाय। आथिखालाव दा जिल्ला बेंगिरिया गासै बिफानारिफोरखौ नायो। मख'नो गोनांदि बिटिसिनि गोहोखौ सिफायना बिटिसिखौ सेटेलाइट काउन्सिल महर होयोब्ला थारैनो जोबोद दुखुनांथाव जागोन होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।